रांबावजानि सम, ओंखायनो रांबावजा जथुम्मा सोलिगासिनो दं। दा मैयाहाय बाजेटखौ साबमिट। बयनिसिमबो खनसे गोजोननाय रंजानाय आरो खुलुमनायखौ जासिबावनाय थाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों, जाय भिडिअआ जोंहा आसाम एसेमब्लियाव रांबावजा जागासिनो दङ। बे रांबावजा जानायनि बिसयखौ लानानै जोंहा अध्यक्ष माने स्पिकार बिस्वजित दैमारि सारा फंनैसो बाथ्रा बुंदों। बेयाव बेसेबां लाखनि बाजेट लादोङो बे बाजेटनि बिसयखौ बुंदों। बियो बुंदों जे 1,58,000 बाजेटखौ बेयाव लानाय जादों। बेनिफ्राय गासैबो मा मा बिथिङाव बेखौ मावगोन बिथाङा बेखौ बुंफोरसारनानै होदों। आरो जोंहा बेखौहाय बाजेटखौ दाखिल खालामनाय जाबाय। बेनि पखे जे रांबावजा मिटिङाव मोनफ्रोमबो बा साफ्रोमबो MLA फ्रा बिनि पखे बुंनो मोनगोन, बे बिसयखौ बिथाङा बुंदों। बेनिखाय फै जोङो बे रांबावजानि बिसयखौ खोनासंनानै लानि, बिथांनिफ्राय मोजाङै बुजिनि। जिहेतु एसेमब्लियावहाय रांबावजा सोलिगासिनो दङ, मा ना बेथ' जोंहा बोसोरै जायो। दा बे रांबावजानि सम, ओंखायनो रांबावजा जथुम्मा सोलिगासिनो दं। दा मैयाहाय बाजेटखौ साबमिट खालामबाय, जे बाजेटआव नाखि नोङो 1 लाख माने फ्राय 58,000 खौथिनि एबार बे बोसोरनि बाजेटआ, दा बेखौ लानानै सावरायगासिनो दङ। गथिखे गिबि मन्थ्रिया बिबुंथि लाखिखांबाय आरो माने रांखान्थियारि माने मन्थ्रि मानगिरि बिथाङा गाबोनहाय फिननायखौ होगोन, बेसेबां MLA फ्रा सोंथि सोङो बा सावरायो। बेनि उनाव माने फैगौ 21 आरो 24 अक्ट'नि गेजेराव जोंहा बे फाइनान्सियेल बाजेटखौ पास खालामगोन एसेमब्लियाव। बे 25 खालि माखासे बिल दं गोदान गोदान बायदिसिना डिपार्टमेन्टनि, बे बिलखौ सावरायनानै 25 मार्च खालि बे रांबावजा जथुमा जोबहैसिगोन। रांबावजायाव बे बेरेखा हान्जानि माबाफोर अजदफोर दङ नामा? बेबायदि जेबोथ' डाइरेक्ट थोंजों अजद थाया, नाथाय बेवहायनो बायदिसिना जि बिखान्थिफोर लायो, बे बिखान्थियाव माखासेफोरखौ साजेसन होयो आरो माखासेफोरखौ बिथांमोनहा समाल'सना खालामो जे बेखौ दरखार गैयामोन, नाङामोन, बेफोरबायदि सोलियो। गावबा गावनि साननाय हनाय, हागौबा सोलायनांगौ, हागौबा फाबा बांसिन होनांगौ, बेफोरखौ माने बोसोन होयो। आरो बे मथे बाजेटआ पास जानानै थाङोब्ला देनां खामानि मावनाय समाव सरकारा बेबायदि MLA फोरनि जेफोर माने खावलायनाय बे मथेबो बिथांमोना माखासे हाबाफारिखौ लाहैयो। मैखोमै देग्लाय बोसोरनि जिथु रांबावजा बेयावहाय गोदान माबा मोनसे बिथांखिनि सिन्था खालामदों नामा? हा, गोदान दङ मोननैसो बेवहाय। बाखिथ' थाखानायखौनो नों मावबाय थानांगोन ना, लामाखौनो नों फाहामफिननांगोन, बे फरायसालिखौनो नोङो नायनांगोन बा आबादनि बिथिङावनो नायनांगोन। नाथाय आथिखालनि बे गोदान समाव माखासे जेफोर गोदान माने टेक्न'लजिफोर दं, बेफोरनि सायावबो सरकारा गोदान मोनसे माने माखासे बिखान्थिफोर लादों। सेटेलाइट बाहायनायनि खोथा माने अख्रां सायाव जिथु सेटेलाइट बाहायनाय, बेखायनो होनदों आं बे टेकनिकेल माखासे बे गोदान माबाखौ बाहायदों जे स्पेसियेलि आरोखि जोंनि गासैबो माने बे बिथिङाव जिथु दरखार दं आरोखि सेटेलाइटनि दारै बेवहाय माखासे माबाखौ अपारेसन खालामनायनि थाखाय, बिनि थाखाय सेटेलाइट निजा मोनसे माबा खालामनायनि आसाम गभर्नमेन्टआ दा बेखौ फाइनान्सियेल बाजेटआव सोदों। आरो बे जायोब्ला आं सानदों गासैबो बिथिङाव सेटेलाइटनि दारै जायफोर हाबाफारिफ्रा जोंहा गोरलै जायो, जेखौ मावनांगौब्ला माने सेटेलाइटआव जों मालायनि माबाखौ लानांगौ जायो, गावनि थायोब्ला बेयाव सोबखौनो जों गोरलैयै माने बाहायजोबनो हागोन आरो सेटेलाइटनि सोमोन्दो गोनां। दिनै जिहेतु द्राफ्ट बाजेटखौ गथायबाय, बे गथायनायावहाय मासिगिरिनिफ्राय मा बुंनो? ना, मासिगिरिनिफ्रायथ' बुंनांगौ जेबो थाया, जेफोरखौ लादों मिजिंथियो बेवहाय जोंनि जिथु थान्दैफोर माने मानाव गेदेर MLA फोर आरो मानाव गेदेर मन्थ्रि बिथांमोना मोजाङै सावरायलायनानै बेफोरखौ गमामायैनो रायजो राजानि माने गाहामनि थाखाय जों बोरैहाय मावफुंनो हायो बेफोरखौ माने जुदि मोजाङै थांखि लालायलायोबा मोजां जायो। अदालगुरिनिफ्राय जायफोर MLA दङ बिथांमोननिफ्राय माबाफोर गोदान बिथांखि दैखांदों नामा? बेबायदि जेबो गैथ'वा दासिमाव। दैखांनायनि सम्भाबना दं? बेथ' समासो बुंगोन बा बिथांमोना मा मा नटिस लाबोयो। सरन बर' बिथाङा दाख्लैहाय मोनसे एभेक्सननि माबाखौ लानानै बेवहाय मोनसे मा होनो लाथिख' सम 0 आवार लाबोदोंमोन। बे एभेक्सनखौ माने बोखारनांगौनि थाखाय, होबथानांगौनि थाखाय बिथाङा। बेखौ लाबोदोंमोन। मोनसेया जाहैबाय मुंख्लंफोरनि जिथु माने एस ग्रेसिया बिनि जिफोर आद्रा थानाय बे बाथ्राफोरखौ बिथाङा दैखांदोंमोन चरण बर'आ दाखालि। गोबां मावनो दङ उदालगुरियाव, माखासे MLA फ्रा बिथांखि दैखांनो लागासिनो थानायखौ जों नुनो मोनलायदों बे समाव। ना बेथ' रायजोफ्राबो MLA फोरखौ बुंनांगोन आरो MLA फ्राबो रायजोफोरनि बायदिसिना समाव जायफोर बाथ्रा दैखाङो खोन्थायो रायजोफ्रा, बे बाथ्राफोरखौ बेवहाय सरकारनि नोजोराव लाबोनो थाखाय बिथांमोनाबो दैखांनांगोन। आरो होमब्लासो जोंनि बायदि बे गनतान्त्रिक हादोराव सुबुं समाज बा साधारन रायजोआ लुबैनाय बायदि जोङो गासिबो खामानिफोरखौ सरकारा बिखान्थि महरै लानानै खामानि मावनो हागोन।